गुड मर्निं गोजोन फुंबिलि आं दिनै ओरैबायदि मोनसे समायना जायगायाव दंफैयोना नोंथांमोननो खोन्थिगासिनो लासैनो ओरैबायदि समायना बे जायगाया। बे जायगानि मुङानो जाबाय बालाजी टेम्पल। गुवाहाटी जालुकबारिनिफ्राय 15 किल'मिटारसो जायो बालाजी टेम्पला। ओरैबायदि समायना ना मोजां नांखायो फैनानै आंमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। एक बात तो है दोस्तों कि असली मजा मंजिल का नहीं रास्तों का है। बे बालाजी टेम्पला ओरैबायदि समायना जायगा ना। बालाजी मन्दिरा आइएसबिटि गुवाहाटी आइएसबिटिनि खाथियावनो एकेबारे नांजाबखा। ओमफ्राय नोंथांमोना फैबाबो सानडे खालिसो फै दै। सानडे खालि नङाबाथाय नैबे माबायाव हाबनो थिना। सानडे खालि गासिबो अपेन जाजोबो, नाथाय सानडे नङाबा नोंथांमोना मायावबा हाबनो मोना। बे बालाजी मन्दिराव फैनानै गोसोखौ ओरैबायदि मोजां नाङोना, ओरैबायदि गोजोननाय नाङो, ओरैबायदि साफाखायनो मोजां नाङो। ओमफ्राय नोंथांमोना फैबाबो साननैसो उनावसो फै। दा बिबार गायगासिनो, दासो बिबार गायगासिनो। बिबारनि सिजोना दासो स्टार्ट जासिगोन ना। बायदि गाबनि बायदि रोखोमनि बिबार गायो बे मन्दिराव। पार्क बायदिसो मजा एके। आज वो दिन है कि मैं एक ऐसी जगह पे हूँ जहाँ खुला आसमां है और मुझे पता है कि लाइफ में करना क्या है। सान्दुंनि थाखाय मोजां नुवाखैलै बारा। बेलासे समाव ओरैबायदि मोजां नाङो। जायगाया पार्क बायदिसो जिरायनाय। बेयाव सानडे खालिसो हाबनो मोनो। बेवहाय जुदि नोंथांमोना फैयोबा सानडे खालिसो फैबानो जाबाय, नङाबा बेयाव एन्ट्रि होआ। ओइ सियार माने जिरायनाय माबायाव सानडे खालिसो हाबनो मोनो बेयाव। आंना केमेराया बारा मोजां नङा, बेनिखायनो सान्दुंनि थाखाय मोजां नुवाखै। कृष्णचूड़ा दंफांखौ ओरैबायदि लाइन समायना गायना दोनदोना। बिबार बारबाथाय ओरैबायदि गोजा समायना नुयो। नोंथांमोनाबो नायदो नै। बेकग्राउन्डआव थानायानो मेन टेम्पल आरोना। ओमफ्राय बे साइडथिंबो दङ, ओमफ्राय ओइ बे साइडथिंबो दङ। नैबेनो मेन टेम्पला। आं हाबथ'ला दा, जुथा खुनानैसो हाबनांगोन हाबबाबो। ओमफ्राय सिङाव केमेरा एलाव गैया आरोना, भिडिअ खालामनो हाया सिङाव। ओरैनो खुलुमना फैनो हागोन। जायगाफोरखौ नायनानै नै मन्दिरा नाय, बिराद समायना। नेपालि मानसिसो बारा नुयो बे मन्दिराव। नेपालि मानसिफोरा बिराद फुजिनो फैयो आरोना, खुलुमनो फैयो, बोर लानो फैयो। बे मन्दिराव आरो डिसेम्बर जानुवारिफोराव खेबसे फैफिनगोन। मानोना बिबारफोरा बारबाथाय, दा बिबार गायनायफोरा बारबाथाय ओरैबायदि समायना नुगोन ना, बेनिखायनो आरो खेबसे फैबावगोन आङो। आगोलबो डिसेम्बर नभेम्बर नङा डिसेम्बर जानुवारियावनो फैदोंमोन। ओमफ्राय बिबारफोरखौबो मोजां बिबार बारनाय नुदोंमोन। दालिया बिबार, गेन्दि फुल, बेफोरबायदिनो गलाब बिबार, गोबां रोखोमनि बिबार गायो। स' दासो गायबाय थादो आरोना। दा साननैसो उनाव फैफिनगोन आङो बे पार्क माबायाव मन्दिराव। थारैनो जोंनि आसामावबो नायनो गोनां जायगा बहुद दङ, गोबां जायगा दङ जोंनि आसामावबो नायनो गोनां जायगा आरोना। गुवाहाटीयावनो गोबां दङ नायनो गोनां जायगा। स' मोनसे काभार खालामलांसै। मोनसे जायगायाव, गासैबो जायगायावनो सानसे थांनानै ब्लग भिडिअ बानायनोसै नोंथांमोननो खोन्थिनो थाखाय। एबार फैबाथाय सानडे नायनासो फैगोन बे मासिफोराव जिरायनो, बे पार्कआव जिरायनो। सानडे नायनासो फैगोन बेयाव हाबनो। दा एन्ट्रि होथ'वाखै। दिनै समबार, मैया फैनायबा मोनगौमोन हाबनो, नाथाय मैया फैनाय जायासै, समनि आंखाल। स' बेनिखायनो बालाजी टेम्पलाव सोर फैनो मोनखो कमेन्टआव खोन्थाहर। ओमफ्राय जायगाखौ नायनानै माने फैनो मोनिफ्रा जायगाखौ नायनानै माबायदि मोनखो बेखौ कमेन्टआव खोन्थाहर। नोंथांमोननि फिडबेक नांगौ।
ओमफ्राय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम ओमफ्राय भिडिअनि सिङाव कमेन्ट खालाम ओमफ्राय आंनि नैबे चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। ओंखाम जाखांबाय ओमफ्राय न'आव थांफिनसै नै आं आदाबारियाव दंफैयो गारियावबो गाखोखाबाय जोंनि लाइननि गारिफोरखौ नैबे आदाबारिनिफ्रायनो मोनजोबो जोंथिं थांनाय हरिचर थांनाय गारिफोरखौ मोननै मोनथामसोल' जायगाखौ कभार खालामनो हाबाय दिनै। When we were so young, I could never see forever. I tried to let go. भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम ओमफ्राय भिडिअनि सिङाव कमेन्ट खालाम ओमफ्राय आंनि नैबे चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम प्लिज अननानै।